खुलुमका जतननो चीनी त्रिपुरा तंगनाय काखुपे बुकुक सबबागे आं दिनै मेसेज मा सलामका अमेरिकान सिमिनो तामले होनबा आं खबर मांखा जे गोबां मा बरफ ताबुबो covid-19 नि वैक्सीन नति किरिजागै बाक्सर जायगायाव दङ होनै स्पेशल चीनी पारा आमचाय तंगनाय रमनि बागै आबन बागै आं दिनै स्पेशल मेसेज मा सलामका नरनि बागै नरनो कक खसारै Okay, first of all, ang sana mo sunggo tam ni bagay vaccine dalay kino nangkuman chini bagay o COVID ni. Okay, awas sana sekang ang sana je vaccine tamo. Okay, ang try kaya simple language use kaya example the way try kaya ang narang bujiri na bagay. Okay, vaccine hingga chingno tam khalai hingga रोग जे डिजीज रोग सलो जागनाय डिजीज आमनन बागै जों वैक्सीन बिसि कारिबो ओंगाय आमनो जों प्रोटेक्शन खायनाय बागै जेमन जों नग रग नगना जे जों बाउंडारि लायो सो बाउंडारि मा हायनो के जेफ्रो नों वैक्सीन रोयनि सरी नों बाउंडारि मा हायके प्रोटेक्शन खायतों खानगाय आ इन्फेक्शन रोग नि नग हाबैमाय आं मा हायनो नि बडियो हाबैमाया যদি হাবি মানিব নিন বাউন্ডারি সে স্ট্রং করে যাকন কাহিনকে আসে ড্যামেজ খাইমাইয়া নিন ডিজিজ মানজাखोना আসে नों बारिगला আসे सिरियास होनला इनके और एग्जांपल साना बागै सायमानो जे जेमन डाकात बुखा जों पारा रग आगि रग खोनाव जे डाकात बुना फायके के नों निनि नगो बाउंडारि रजाय हंके नों इजिली डाकात फायमानाय निनि नगनि जतो तालां थांमानाय ननो सेस खलाय खलां थांमान अमति हेकेनो कोविड वैक्सीन नि न बांगिसे सिंपल के ट्राई खेमनि खाखाय नर बुजिखना हंके इनके अब तांगै जोंनां हंके अब साक नि बागै सिमिया इनके नों नखना जे कोविड पेंडेमिक ताबो सलि दङ अब सलो लायो इनके नों वैक्सीन ना खांके नों निनि सागनो काटिरि मान लगलगि निनि फैमिली मेंबर निनि नगो तंगाय छराय अक्रानाबो नों काटिरि मा खालायो त निनि काना गुनि जे नेबर निनि पारानि बर रग जेबो नों बाजार थांगे बाजाराव बर रग मालाय मा हायकेना नों अनेक जे बरग नोंनि काना फायो आपति रग नबो काटिरि दं मानो के हाय हाय सिंताबो डाकातनि एग्जांपल रै साना हंके जेमन कायसा नरनि पाराव फानका जतनि नगर जे गाहाम खलायै बाउंडारि कराखेर जा टंका हंके आ एरियाव डाकात फायनायनि चान्स दंनाय चान्स करिंनाय सॉरी हंके बा जागा बुइरक फाय अटैक खायगला इनके अब हायनो जे सोसाइटी जे कम्युनिटी गोबां बरक वैक्सीन नाजाखंका हंके और डिजीज बो कमके उंनाय इनके आफ्रो जदि मासा मुसुनारो अंगिबो बरक अन्यनारो थांमांगलाग जेमन कायसे नगो सिमिनो वाल रजाय हंके आरो डाकात हापानो बाकी नगो आसा हबै मांगला तामबा बरक जतन काहाम के वाल रजा के खाखायो डाकातनि एग्जांपल किसे नरक बुजि मांखना नै हंके तामनि बागै वैक्सीन इम्पोर्टेंट हंके आमनो ताइसा आं बुजिरना बागै नरनो सानाय जे वैक्सीन जे मानै आमो कतालिया अमनो कायसा स्लामना बागै डिफरेंट स्टेज मा थांगो जेमन मेडिसिन biti rok slamani jemon khaima haino vaccine nibo stage 1 hangge borok healthy borok rukri rok no rinayo kono side effect ro tong amar check khainai nai amuki kahamda hamyada amar check khainai nai gamon porikhe kisa disease ingjak rok no bo sample khalai try khainai nai mo hai khalai no amar develop khaijago ke safe no motamuti safe na ase kirna kari inkai nornang type saikna nai je param se tongnai ba chini you know सिटियो टंगनाय फन आगि रगनि बरक के सायमाना जे पोलियो रग नै इनके बा होपिंग कफ जे डिप्थेरिया कायसा आवनि तिं माने आमनो हंके कक बरक बाइखे आं संगै सायमांका आमनो हनो हुलकंग्राय इनके आमते हेरक जों तांगै ताबुनु गिया तामले हम्बा आबो वैक्सीन नि बागै जराय तंफ्रोना आबो वैक्सीन डीपीटी हने वैक्सीनेशन रजागो आबन बागै न जों आ डिजीज न ताबुनुग्लिया आबो बेलाखेन खारमे सिंचा जराय रग बिसि मानजागो होपिंग कफ आबो कफ
खाइमां सास खस्थ' ओंगे हामार हरिमाय ओंगे गोबां बर'मा थैके आगियो आबन बागि न आबो सलो लाइनाय जाद आबन बागि बो टिका बा वैक्सीन स्लामजाखा ओंगे आम खाइमानि बागि न जों ताबो रगा सचिनि गाना गनि रग नुगिया ओंगे ता किसे दङ वैक्सीन डिजीज जे नों नरक नु खना जे चिकेन पॉक्स इंग्लिश बाय हिमबानो जों पाव गरग बाय खाबना पाइनेलोटी हिनि हिमानि आरो बाथ्राय कट खाबो बेलायखिनि सलनाय जाद जोंके नामबो कंटाजियस जेबन नों टाच खाइके न सलय खानाय गाना नबाति बेबो सलो इनके चिकेन पॉक्स बो आवो बो वैक्सीनेशन नि का बागै कमिखा केताव खरा बाक्सा जागा त मान थगिया को चिकेन पॉक्स नि वैक्सीनेशन आबन बागै ताव खना नुगजागै दङ फियाबा मिजल जे फेरा नि खलाय मानि आम हंके जों जराय रगन न रुव 9 months रगन रिपायो 7 to 9 months आन्ते हे टाइमो के आबन बागै फेरा रग नों पामानि कम न नुङै न रग ताबो ताम बाबो बो टीका नि बिसिंतिनो टीका हंगे जों बांला बा हिमा कलायो वैक्सीन हंके इंग्लिश बाय इनके म हाइके न गोबां माते बो वैक्सीन दङ जेमन हेपेटाइटिस बी नि बो वैक्सीनेशन दङ आम हंके हेपेटाइटिस जों ब्लाड बायसे थैनि तै काइसेन थे काइसे सलो आबन बागै हेल्थ केयर वर्कर जे नर्स फनंखा डॉक्टर फनंखा जे मेडिकल स्टूडेंट फनंखा जे हॉस्पिटल सामं खायनाय थैरावबो हैंडल खायनाय बरक न आबरक रिजागो इनके बा बाक्सा हाई रिस्क ग्रुप रंग बागिबो हमो रेकमेंड खाइजागो इनके हाय आंगर सपायनाय covid-19 नि वैक्सीनेशन नि बागै ताखुते बुकुसं ता किरिदि तामबा वैक्सीन चिनि जतनि काहामनि बागै से बबनाय हंगा हंके जेमन चिनि नगो वाल रजाय हाय बाउंड्री करि हायके न डिजीज फाइनाय सलरि कारनाय पारा के पारा सिटी के सिटी मानजलायनाय अबन बागि न वैक्सीन ता किरिदि किसा मिसा साइड इफेक्ट दंगो अब आसिक सिरियस या आं निजेबो नाजाखा आं फुनुंनाय इको मकानि वैक्सीन नि नामानि बागै जाखा सर्टिफिकेट तंगन दंगो हाइपनो अमहंका के आनि कैसा जों हॉस्पिटलाव जतन माना जोंमोनब्ला आं एक्चुअली डिसेम्बर न नाजाखाबो ओंगाय फर्स्ट टाइम नाजाक फुरुके आनि किसा हे नंखा जे जगावानि इंजेक्शन नामा जायखिया साका ओंगाय सेकंड डोज नाफ्रो ओंगाय किसा लुमखा ओंगाय आवत एक्सपेक्टेड न तामबा जेफ्रो वैक्सीन नि नार हाबका ओंके बॉडी ओ एंटीबॉडी माने निनि बॉडी बिसिंगो मिलिटरी हाइता डिफेंस नि बागै रेडी न बागै आब किसा उंगो रिएक्शन लाइमा बागै आम हाइमि मानो ओंके और जगह साव जे बरो प्रेग्नेंट के ताई बेलेचराय रंग बागै ताव अप्रूव नियाखो ओंके आबो बादे जुदि नि वैक्सीन नि सिगां तो टेस्ट मा खाइजांनाय कोविड नों पॉजिटिव हिंके बरो रेगला हाया हिंके जुदि न नॉर्मल बरो रंग बागै खियाबो नानानि बेलायखिना इम्पोर्टेंट प्लस वैक्सीन ना खांके हानि हायांग साव जे नों निजिनो सिमि कातिरिया निनि दफानावबो नों कातिरि मा खालायो निनि नग गाना गनिनि बरक नि नग नि बरक नबो कातिरि मा खालायो इनके आं खागबाय खुबायना नर जतन न रिक्वेस्ट खायो जे वैक्सीन ना दि ताकिरि दि आं सेमनो त्रिपुरा सिमिया इंडिया नि तेबो पारा रगो रूरल एरिया रगो बो वैक्सीन नानानि किरिजालाय दङ हनै आं खोनाका जे आजागो बाक्सा कंट्रोवर्सी बो क्रिएट खाइ दङ किसे किरिमानि बो क्रिएट खाइ दङ जे वैक्सीन दंनि तयै बाक्सा के साव जे वैक्सीन ना खांगाय लुमै 2-3 इयर्स नि बिसिंग थैनाय रखनै आंबो नाजा खंका तो आं तो आमते र खब नुगिया ख आनि जतो पेशेंट जे जतन नाजा बरक बताव से जर काहामनो दंख आंबो काहामनो दंग आनि फैमिली रबो जतन नाजा so I can only speak on my personal experience इनके आमती रक तो कोनो साइंटिफिकली कोनो रिपोर्ट खायाको इनके ते बाक्से के खनाव जे वैक्सीन नाजा खंके चराय रग आसे आं नायने आमती हे कोनो फानो जों रिपोर्ट मान्याखौ इनके तामले हमबानो पोस्ट मार्केटिंग लाइक स्टेज 4 जे हनि मानो क्लिनिकल ट्रायल फानो वैक्सीन फानंके आबो हंके ताम हंके जेफ्रो वैक्सीन नामन परे ताम साइड इफेक्ट जे रेयर जे खनाया साइड इफेक्ट जदि नों खांके आबो मैंडेटरी न रिपोर्ट मा खलायो के आमते हाय आंबो अपडेट ना रगि दङ किन्तु ताबो सपोइन्ट खनायाखौ के अमेरिका तो डिफरेंट टाइप नि वैक्सीन डिफरेंट कंपनी नि के न इंडिया तो डिफरेंट कंपनी नि के एक्जेक्टली सल्यां फानो मेन फॉर्मूला तो सेम न
इनके आवन बागी ना अंखा खायो नरो ओ मैसेज माने कैसे न कैसे शेयर कर लेने ही नहीं दाई चिनी दफानो सेफ के तोना बागी के जों हेल्थ का हमना नांगनाय जों नाउनु खाजे पेंडेमिक नि बिसिंति गोबां बरंनि जॉब रक थांबाय गया चिनी जतो से बंदंग थांगा लॉकडाउन बाय लॉकडाउन गाम तो प्रोडक्टिव नि मायाम हाइन खान के आबन बागिनो जों चिकन सा दफा जों त्रिपुरा नि बर रक जों तो त्रिपुरा तो चिकन जो कैसे स्टेट जों मिलि लायै साइंटिफिक बाबे हेल्थ लिटरेसी नि मानो जे जों आम नि बिसिंति साइंटिफिक वेल इन्फॉर्म decision nanan nango buirok bonono je saimano pararogo nukjago baksa medical background kari phano ma hamia mo saya nei salaimano kintu je borong ni bukukri nini sikri marok ba mahay mahayango ni samani borong ni background nai nai di borki medical background da borki doctor da borki amte he patient dok treat khani da na ki han parani borok টিভি রগনগৈ কমেন্ট খাইনি আমোদা ইনকে আবনো जों मा सोलोंथाय जे कुनो मेसेज मांखा हंका इनके अब मेसेज रनाय साबो जों मानायनाय अ मेसेज बसक गुबै अ बसक साइंटिफिकली ट्रुथ अब मानायनाय इनके हायनो हायनो रग जतनो ना आं हामबाया फरो 2 years इनका जों फाइमानलिया कोविड नि बागै नरग जत जति न वैक्सीन दं नावै situation ka ham khai mangkhale जों बो फाइमाननाय अमेरिका जों कजाय दंखा नरवे मालेमान्यांगै hopefully December try khainai फाइनानि नरग जत न वैक्सीन दं नावै डिजीज रग न कमेरि दंखांगे चिनि फ्लाइट बो जों नो फ्लाइट अलाउ खाइनाय के जों ताइसे नरवे मालेमान फैनाय नरगनि बागै आं सुरि दङ नरगनि बागै आं खाका हाम याफार हरो के हायनो हाय नरना आं स्पेशल रिक्वेस्ट रोजे नरग वैक्सीन नाजाकि ताकिरि तामबा वैक्सीन बाइसे जों नरक खना स्मॉल पॉक्स ने अब जोंनि वर्ल्ड थेके गरै खालायखिबका पोलियो रगबो वैक्सीन नि बिसिंतिनो जों ताबो आसु बिसि नुगजागलिया के वैक्सीन अब कैसे काहाम माने जोंनो प्रोटेक्शन खायना है जेमन जे नों हनि मानो जे बुलेट प्रूफ खेतन मा हाय नि जिनि साक साक न ताकि जे एग्जांपल आं कवर वरनानि ट्राई खायो जे बुलेट प्रूफ खेतन मा हाय नि जिनि साक न ताइ नि जिनि दाफानो इनके नों साक काहाम हंगा इनके नों सामुंबो खाय मानाय चिनि प्रोडक्टिविटी खाय मानाय इनके आवो कैसे आं रिक्वेस्ट रुइना तिनिन बागै आसिनो सासिनो आं डॉक्टर स्वर्णलता देबबर्मा जे बाक्सानो छाय सिनियर आं अमेरिकन सिमिनार न मेसेज सावै आसकेनो पाइलखा हामबाय खुलुमबाय।